गोबां रायजो राजाफोर बेयाव फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों मा बुंनो सानो सरलपारानि बौद्धिस्ट मन्दिरनि सिङाव थानाय जि कमिउनिटि हल दङ बे कमिउनिटि हलाव दिनैहाय क'क्राझार जिल्ला BPFनि गुरखा सेल जि दाफुंनाय जादों बे दाफुंनाय एजिकिउटिभ मेम्बारफोरनि शपथ ग्रहण प्रग्राम लानाय जादों गुबुन गुबुन जायगानि गुरखा सेंग्रा आरो सिख्लाफोर जायफ्रा गुरखा सेलावहाय एजिकिउटिभ महरै जायगा मोन्दों बिथांमोनहा फैजोबदों लोगोसे सरलपारा गामि उल्टापानि आरो लाबायन'पुर आरो खाथि खालायाव थानाय गासिबो जायगानिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों जोबोद मोजां मिटिं जादों जों बेवहाय बे जायगायाव दासिमबो कारेन्ट गैया क'क्राझारनिफ्राय फैनाय लामाया माबायदिमोन बे खोथाखौ नोंथांमोनहा मिथिगौ एक सप्ता बा 2 सप्तासो आगोलाव रायजो राजाफ्रानो गावसिनि थाखा फैसा लानानै JCB लानानै बे लामाखौ फोसाबदों बेहाय मा जादों बेखौबो रायजो राजाफ्रा एसे एनै खम बेसि परिमानै मिन्थिलायगौ दा बे हाग्रा ओनसोल जिब जन्थुनि जायगा बियो दा बेवहाय रायजो जानाया सहज नङा दा बेखायनो बे जायगानि मानसिफोरनो BPFआनो गोदो गोदायनिफ्राय थांनानै थानायनि बेबस्था आरो बोलो होबोदों सुबुरुन्थाइ होबोदों आरो दासिमबो बिथांमोनहा BPFनिनो मोजां मोनग्रा मानसि गोजा आरो बिथांमोनजोंनो जोङो जयै जोंनि BPFखौ माबोरैहाय बोलोगोरा माने सक्तिशालि दल खालामनो हागोन बेखौनो जों आरोबाव सावरायफुंबावदों BPF दोला बर्तमान सरकाराव गैयाब्ला बे सरलपारा गामियाव भुलक्रमे थांनाय इलेक्सनाव UPPLनो भट होनाय मानसिफोर बिथांमोनहा बे कयेक बोसोराव UPPLजों थाफानानै खामानि मावबाय बायदोंमोन नाथाय बिसोरो नुबाय जे UPPLहा बे मोजां खामानि मावनायनि खुनु उद्देश्यआनो गैया बेखायनो गासिबो फैफिननानै दिनै BPFआव जगदान जादों बे दानिल' नङा जेब्लानो BTC जाजेनदों आरो BPF दाजेनदों जेब्लानो गावस्रालायदों BPF आरो BPPF जालायलायदों बे समनिफ्रायनो जोंनि BPFनि आफादगिरि बा दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बेजों लोगोसे जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरनि प्रति बिथांमोनहा गाज्रि खोथा बुंनानै रायजो राजानि सिगाङाव रायजो राजानि मोखाङाव जोंखौ गाज्रि मानसि होननानै देखायनो थाखाय सेस्था खालामबोदों ओंखायनो बिथांमोननि खुगायाव खोनाबाय थायो जे 17 बोसोर 2005 सननिफ्राय 2020याव इलेक्सन जादों बिनि गेजेराव बारहे 17 बोसोर जायो येस BTC एकर्डआ 17 बोसोर 2003 सनाव जादों नाथाय इलेक्सना माब्ला जाया आरो बुंदों जि BPFआ जि परिस्थितियाव खामानि मावदों लामा दोंसे गैयामोन बान्दो दोंसे गैयामोन दालां गंसे गैफेरामोन कारेन्ट गैफेरामोन गामियाव स्कुल कलेजनि अबस्था गाज्रिमोन इउनिभार्सिटि गैयामोन CIT गैयामोन मेडिकेल कलेज गैयामोन इन्जिनियारिं कलेज गैयामोन कलेज 8 कलेज मात्र दङमोन BTCआव दा बेफोरनि गेजेराव दिनै इउनिभार्सिटि CIT डिम टु बि इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज आरो 14 कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनानै शिक्षानि मानदण्डखौ जे बारायहोनायाव जथेस्थ खामानि मावबाय हेल्थ सेक्टराव जेबो हस्पिटाल गैयामोन हेल्थ सेक्टराव चिकित्सा प्रभाइड खालामनो थाखाय जि जथेस्थ हस्पिटाल डक्टर नार्स जों लाबोबाय मेडिकेल कलेजबो बानायबाय लामा सामा गैफेरामोन दिनै जेरावहाय थाबायनोबो लामा गैयामोन बेवहाय नोङो बोलेर' स्करपिय' बिथांमोनहा सालाय थांगासिनो दङ दैनि सायाव गंसेबो दालां गैयामोन बे क'क्राझार सेरनि गौरां दालांनि बादै गंसेबो दालां गैफेरामोन बड'लेण्डआव दिनै आइ दै बायदियाव गंनै दालां जोङो बानायदों आरो बे दालांजोंनो बिथांमोनहा गोदोना फेदेर बारलांनानै लेक्सार हैदों खिन्थु बुंदों कि BPFआ बे दालां बानायनाया जाख्ल'दों अब्ला जाख्ल'नायसो नुदोंब्ला बे दैदेनगिरिफोरनिफ्राय जों मा आसा खालामनो हानो बेखायनो रायजो राजाफ्रा बुजिनानै दिनै BPFआव फैफिनजोबदों BPFआ 17 बोसोराव मावै 2-3 बोसोरनि गेजेराव मावदों होननानै बिथांमोना दाबि खालामबाय बेखौ बिथांमोना जुदि क्लेम खालामबायब्ला रायजो राजाया बिसार खालामगोन जोंहा बुंनानै लानांगौ खोथा गैया जोंनि मावनायखौबो रायजो राजाया फुं सानखारजेननायनिफ्राय सान हाबजासिम नुगासिनो दङ बिथांमोनहा मा मावदों मावाखै बेखौबो सानखारजेननायनिफ्राय सान हाबजासिम बे रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ गतिके रायजो राजायानो बिसार खालामगोन आरो बिसार खालामखांनायनि उनाव जि नाथि जाफैयो बेखौ इलेक्सनाव देखायगोन नेक्स्ट इलेक्सनाव BPFआ सरकाराव फैफिनगोन
प्रथम जोङो फैगौ MP इलेक्सनाव BPF जेरै खालायोब्ला देरहागोन बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं रायजो राजाफोरखौ खौसे खालामनानै जों जेरैखि जाया देरहानायनि खामानिखौ जों मावगासिनो दङ बेनि उनावहाय जे काउन्सिलनि इलेक्सन फैगोन बे इलेक्सनाव प्रत्येक जाति गस्थि धर्मावलम्बीखौ खौसे खालामनानै जोङो देरहानानै गोदान सरकार दागोन आरो 2026 सनाव जि MLA नि इलेक्सन जागोन आगोलाव BPF जेरैहाय 12टा सिटआव 12टा MLA देरहाहोदोंमोन थुद्रुप एबार 15टा सिट जाबाय बे 15टा सिटआव BPF खौनो 15टा सिटआवबो देरहाहोनानै आसाम रायजो गठन खालामनायाव 10 दला गठन खालामगोन बेजों जोङो अंखिदार जानो हानायनि बेबस्था जों खालामगोन एपइन्टमेन्ट जोंनि दिनावहाय जोङो जथेस्थ मास्टार एपइन्टमेन्ट होबोदों बेखौ बयबो रायजो राजाया मिन्थिगौ आनफर्चुनेटलि दानि गभर्नमेन्ट जाजेननायनिफ्राय दासिम खय बोसोर जाखो 3 बोसोर जानोसै दा 3 बोसोर जानोसै सिमावबो सासेबो एपइन्टमेन्ट होनायखौथ' जों नुनो मोनाखिसै बोसोरसेयाव गैयाब्लाबो बड'लेण्डआव 250निफ्राय 300 जन मास्टारा रिटायार्ड जायो दा जुदि बे 3 बोसोरनि गेजेरावहाय बेसेबां भेकेन्ट पस्ट जानानै दं होनब्ला एपइन्टमेन्टखौ जुदि होनो हायाखिसैब्ला गतिके बाहाय खस्थ' मोनखागोन लेखानि बेलायाव जोंहा स्टेटआव जि टेक्स्ट बुक प्रडाक्शन जि कर्परेसन दङ बेनि दारैहाय खामानिखौ मावनाय जायो दा एखमब्ला सफैनायाव लेट जायो आरो बर' बिजोंनिया मा जायो प्रथम असमियाखौ साफायग्रोयो असमियानिफ्रायसो बर'आ दानस्लायनानै बर'आव साफायनांगौ जायो बे हिसाबै सानसे साननै लेट जानायखौ जोङो आगोलनिफ्रायनो मोनबोबाय थादों नाथाय BTC सरकारा दा बेफोरखौ मोजाङै गभर्नमेन्टजों सम्पर्क लाखिनानै समय मथे जेन' बारा गोबाव लेट जाया बिनि बेबस्था खालामनांगौ আমাৰ কোকৰাঝাৰ জিলা গৰখা চেল BPFৰ জিলা সমিতিৰ আজি শপত গ্ৰহণ আৰু লগতে জইনিং চেৰেমনি আছিলে আৰু ইয়াত আমি শ্ৰীযুত খাম্ফা বৰগয়াৰী মুখ্য অতিথি হিচাপে আমাৰ মাজত আহিছে আৰু আমাৰ প্ৰায় যথেষ্ট ৰাইজ এইখন সভাত উপস্থিত হৈছে বিশেষকৈ আমাৰ এই সমষ্টিত আমাৰ মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ সমষ্টি আৰু তেখেতক যথেষ্ট আমাৰ উল্টাপানীৰ সৰলপাৰা ৰাইজে ভাল পায় আৰু আশা বান্ধি আছে যে আগন্তুক 2025ত শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰক আকৌ তেখেতসকলে যিটো দেখিছোঁ উৎসাহ BPFৰ যিটো মৰম ছাৰৰ প্ৰতি যিটো নেকি মৰম যাতে 2025ত আকৌ এবাৰ তেখেতক আমি চিফ বনাব বুলি তেখেতসকলে আমাৰ মাজত এতিয়া ইতিমধ্যে কৈ গৈছে গোৰ্খা চেল হিচাপে আমাৰ BTC বা বড়োলেণ্ড অঞ্চলত যিমান গোৰ্খাসকল আছে আমাৰ গোৰ্খা জাতি হিচাপে আমি কেৱল গোৰ্খাই নহয় আজি আমাৰ কোচ ৰাজবংশী আদিবাসী আমাৰ মাইনৰিটি আমাৰ নাথযোগী সন্মিলনী বেংগলী গোটেইকেইটা চেল আমি একত্ৰিতভাৱে আমি BPFক সহযোগ কৰিছোঁ আৰু আগন্তুক দিনত আমি গোটেই জাতি জনগোষ্ঠী মিলি পেলাই আমি BPFক আকৌ এবাৰ ৰাইজৰ স্বাৰ্থত ৰাইজৰ আৰু BTCৰ বড়োলেণ্ডৰ উন্নতিৰ কাৰণে আমি কাম কৰিবলৈ সক্ষম হ'ম এই কথাটো স্পষ্ট হৈ গৈছে আৰু বিশেষকৈ মই আপোনালোকে মিডিয়া পাৰ্চন হিচাপে মই গোৰ্খা চেলৰ সভাপতি হিচাপে আপোনালোকক মই সহযোগ বিচাৰিছোঁ যে আগন্তুক দিনত আপোনালোকে যিকোনো চেনেলত নাথাকক কিয় আপোনালোকৰ কাৰণে BTCৰ আমাৰ চিফে চিন্তা কৰিব মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে চিন্তা কৰিব আৰু আপোনালোককো 2024 পাৰ্লামেণ্টাৰী ইলেকশ্যন আৰু 2025 আমাৰ BTC ইলেকশ্যনত আপোনালোকে সহযোগ কৰিব বুলি আমি আশাবাদী কৰিছোঁ আশা ৰাখিছোঁ লগতে আমাৰ BPF দলৰ দ্বাৰা যিটো নেকি ধৰ্ণা কাৰ্যসূচী কেইদিনমান চলিলে তাত আমি গোৰ্খা চেল হিচাপে দৰং জিলাৰ দলং সমষ্টিৰ পাৰ্লামেণ্টাৰী কনষ্টিটুৱেঞ্চিৰ ঠাইত আমি ওদালগুৰি পাৰ্লামেণ্টাৰী সমষ্টি হিচাপে আমি গোৰ্খা চেল BPFও দাবী কৰিছোঁ আৰু এইটো ইলেকশ্যন কমিশ্যনাৰ অফ ইণ্ডিয়াকো আমি দাবী কৰিছোঁ যে আগন্তুক দিনত আমাক দৰং পাৰ্লামেণ্টাৰী এছেম্বলি নহয় কনষ্টিটুৱেঞ্চি নহয় আমাক ওদালগুৰি পাৰ্লামেণ্টাৰী কনষ্টিটুৱেঞ্চিটো আমাক হ'ব লাগে বুলি আমি গোৰ্খাসকলেও দাবী কৰিছোঁ ৰাইজক কি আহ্বান জনাব ৰাইজক আমি
অন্তৰৰে পৰা আমি আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ। কেৱল গোৰ্খাই নহয়, আমি বড়োলেণ্ডৰ উন্নতিৰ স্বাৰ্থত আমি সকলো জাতি জনগোষ্ঠী আজি আদিবাসী, ৰাজবংশী, আমাৰ গোৰ্খা, আমাৰ বেংগলী ভাইসকল, মুছলমান ভাইসকলে আমি একত্ৰিত হৈ পেলাই যাতে আমাৰ এই BTC অঞ্চলটোক যাতে আগন্তুক আমি উন্নতিৰ কাৰণে আমি বঢ়াই লৈ যাব পাৰোঁ, তাৰ কাৰণে আমাৰ নিজৰ ঘৰৰ পাৰ্টি BPF দল মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰাবা মহিলাদেৱৰ নেতৃত্বত পৰিচালিত আমাৰ ঘৰৰ পাৰ্টিটোক যাতে আমি সকলোৱে মিলি আমি আগবঢ়াই লৈ যাব লাগিব। সেয়ে আমি আহ্বান জনাইছোঁ যাতে কোনো এটা ৰাষ্ট্ৰীয় পলিটিকেল পাৰ্টিত যাতে আপোনালোকে ভুল নাযায়। তেখেতসকলে বিভিন্ন নতুন কথা কৈ আহে, নতুন বিষয়বস্তু লৈ আহে, নতুন চমক দেখাব পাৰে, কিন্তু আমাৰ গাঁৱত, আমাৰ অঞ্চলত, আমাৰ BTC অঞ্চলৰ দ্বাৰা আমাৰ মানুহৰ দ্বাৰা পৰিচালিত BPF দলক যাতে আপোনালোকে বিশ্বাস কৰে আৰু ৰাইজৰ স্বাৰ্থৰ কাৰণে কাম কৰিবৰ বাবে আপোনালোকে যাতে আমাক সহযোগ কৰে, তাৰ কাৰণে আমি গোৰ্খা চেল BPF হিচাপে আমি আন্তৰিকতাৰে আমি আহ্বান যাচিছোঁ। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।